এখানে এলোমেলো অবস্থায় রয়েছে। হামবাই আং তিনি বেলাকে টংথকজাক তিনি 9 হাল আশ্রামবাড়ি টিডিসি কনস্টিটুয়েন্সিনি আশ্রামবাড়ি ভিলেজ কমিটিनि 169 ফ্যামিলিनि 516 ভোটার বিজেপি 23 সিপিআইএম পার্টি আকাरै सिनि तिप्रामथ फाइसप पाइका आं तिनि बाइथां बुबाग्रानि खरकसा सेंक्रा गुंगै ते म 9 हालाल नास्रामबारिनि एमडीसी गुंगै आं तिन ब्रनो लामसगो बेलायके हामबाय आं तिनि ब्रनो माने बेलायके खाथुं खाजा तामनिगे थानाय जे सिनि टिडिएडि सिनि इलेक्शन म बिसिओ खूब कम भोट मांखा तिप्रामथा तिनि यागलो तिनि जे फैमिली फाइका नि फैमिली यागलो फाइनाल विलेज कमिटीनि जे इलेक्शन जों खायो म आश्रामबारि बिसिओ जों आनकन्टेस्टेड जों कप्लायनाय हिनै दिनै आं खायो आबन बागै जे फाइनाल रंनो बेलाय बेलायके हामबाय मारिखा म जर तंसानि न बरक याप्रि सेमानि बागै बरक बुजिखा बरक बाय कक साइ साइमाखा बीजेपी पार्टी खाइबो बरक सावो कोनो लाभ करिखा सीपीआईएम हाइ पार्टी खाइबो कोनो लाभ करिखा कारण हंकाय 2021 म आश्रामबारि हाल हालिओ तिप्रामथा कप्लायंगो 2023 तिप्रामथा कप्लायंगो हाय न हाय 2026 तिप्रामथानो कप्लायंखा आमो हिनै बरक बुजिखा जे जों बीजेपी ए सीपीएम पार्टी तंगै कोनो लाभ करिखा हिनै सावो आबन बागै बरक तिनि सिनि बुबाग्रानि थानसानि मारिओ ते तिप्रामथरा बदल फाइहा पाइका आबन बागै बेलायखे हामबाय मारिओ बेलायखे लामसगो तिप्रामथनि पक्ष थेके तिप्रामथनि इंगै ते आं साकबाय थानि इंगै जे फाइनाल रंनो आं बेलायके हामजागै बनो लामसगो गायते आनि लगी तंगो सिनि खवाय जुनाल डेभलपमेंट कमिटिनि चेयरमैन सिनि बरम गनां आता बिसु सिनि खवाय टीडब्ल्यूएफनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सिनि बरम गनां जों मैडम बिनामाला ते सिनि म आमसायो जे तिनिनि जे जॉइनिंग सभा जे खलायजांमनि आबो केबया सिनि बरम गनां सिनि मामा अजित बिनि टिडुलमानि बिसिंतिनो दिनि म जॉइनिंग सभांका आबन बगै बनो बेलायके हामबाय मारिओ ते आबनो साना मुसुंगो ताबुगो जे टीडीएडीसी एरिया तंगै जे कुबुनि पार्टी बदल खाइ तंनाय रक आं बं थानि कन्यानि मुसुंगो नरक साइमानो सिनि टीडीएडीसी एरिया जों तामनि बागै फाइट खालायलाय तं तामनि बागै चबा खालायलाय तं आबो ओ चबानि खरां तिसाइ माने एकमात्र फां गाय तिप्रामथा बदलनो नेशनल पार्टी हाइ पार्टी तंगै जों कुन दिनो सिनि एडीसी एरिया डेभलपमेंट खायनान बागै जों कक साइमिया आबन बागै ताक बसिनि थानसान मारिओ फायाखो सिनि तिप्रामथा बदल फायाखो आं बंनो कन्यानि मुसुंगो जरा ताक बतंखो फाइदि जों पाल बाक्साखाय सिनि एडीसी एरियानि जे मानथाय जे सिनि तिप्रासानि मानथाय आबनो पालखाय सालायै दाक्तिनो तुबलायनाय नै आं कक साननि मुसुंगो आसुक साइनो जतन हामबाय खुलुमबाय।